हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय एनडिएनि बिजाथि रिहन दैमारि आरो सरन बर'आ बिजाथिलाइ गथायबाय। दिनै बिपिएफनि मददगिरिफोरखौ लाफानानै 42 नं अदालगुरि बियाबनि बिजाथि रिहन दैमारिया बिजाथिलाइ गथायो। बिथांजों लोगोसे 47 नं माजबाद बियाबनि बिजाथि सरन बर'आबो बिजाथिलाइ गथायो। बिथांमोननि बिजाथिलाइ गथायनायाव आसामनि आगु मन्त्रि जयन्त मल्ल बरुवायाबो बिजेपिनि जानानै लोगो होफैयो। बिथांमोननि नमिनेशन गथायनायाव रोजा रोजा एनडिएनि मददगिरिफ्रा बाहागो लाफैयो। 47 नं माजबाद विधानसभा बियाबनि बिजाथि सरन बर'आ जोंनि देरहागोना रोखा होननानै फोरमायदों। आंथ' बिराद गोजोनदों आरो ओरैबायदि गोजोनदों जोंनि बिपिएफनि गासैबो मावथि लोगोसे सबसे जोंनि गोजौआव थानाय जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिला बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। बिथाङा फिन खेबसेबाव आंखौ थामथि बारनि थाखाय माजबादाव खामानि मावनो बा माजबादनि रायजो राजाखौ सिबिनो आंनो जिहेतु खनसेबाव आरो सुजुग होबावबाय, बेनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों। सार, नोंथांनि समस्यायाव बयबो बुंदों नोंथांनि देरहानाय रोखा होनना बुंदों। बेसेबां सैथो? आंथ' कनफिडेन्टफोरा देरहागोन। दिनै रायजो राजा बयबो ओंखारबोदों आरो बेनो खोन्थायो जे एबार माजबाद समस्थियाव जोङो आरामसे आं नङा जों जयैनो आरो देरहाबावगोन। सार, दिनै नोंथाङा नोंथांनि समस्थिनि मानसिफोरखौ माबायदि बेंना लाखिनो हायो? गासैबो नोंथांखौ नागिरबाय थायो, मा खारनाव? जिहेतु आङो एमएलए जादों, रायजोनि हेवा आं जेसेबां हायो आं रायजोखौ सिबिनो नाजादों। रायजोनि गासिबो खामानिखौ मावनो हाया, खिन्थु आं खोनासंदों। मानसिनि सुखु दुखुआव थादों, जायनि जाहोनाव दिनै रायजोफ्रा आंखौ दिनै मोजां मोनदों। आङो कमिटमेन्ट होनानै मालाबा कमिटमेन्टखौ आं फेलें खालामा आरो मानसिनो आं जेसेबां हायो टाइम होनो नाजायो आरो बेबायदि हिसाबै आङो सिम्प्लिसिटि भाबै रायजोजों थानो लुबैयो आरो बे हिसाबै निस्सय रायजोआ आंखौ हास्थायदों, आं बेखौ सानो आरो। सार, दिनै नोंथाङा खम समायावनो हान्था मेलानि केबिनेट मन्थ्रि जानानै खोनानो मोनदों। नोंथाङा बे खम समावनो गोबां बुस्थु मावदों होनना खोनादों। मा मावखो सार नोंथाङा? आंथ' बुंनो थाङोब्ला मात्र 3-4 मासल' समाय मोनदों। बे 3-4 मासावथ' आङो मावनो हासाबदों, हायै नङा। रेभिनिउआ दिनै जोंना थांनाय बोसोरनिख्रुइ बारायसिनबाय। आङो गोबां बेवहाय मावनाय कर्मचारिफ्रा प्रमसन मोनाखैमोन। फ्राय आङो 100निबो बारा मानसिखौ आं प्रमसन होनो हादों आरो बेनिफ्राय एसटिसिआव कन्ट्रेक्सुवेल मावनाय साखरियालफ्रा मथा मथि दिनैसिम इनक्रिमेन्ट मोनफेराखैमोन, सेलारि इनक्रिज जायाखैमोन, खिन्थु एबार सेलारि इनक्रिज खालामनो हादों। एक्सटेन्डनि रेटआ खमायदों। बेबायदि किसुमान खामानि आं बे खम समाव मावदों आरो। सार, मोनसे सोंथि खालामबावो। नोंथांनि सेरावनो जों खोनाबाय थादों जे उदालगुरि जिल्लायावहाय जों माजबाद एलएसि आरो उदालगुरि एलएसिआव केबिनेट मन्थ्रिनि थाखाय गोबां दावराव फैबाय थादों जे सोर सासे जामारगोन। मन्थ्रिनि खोथा दा फैथ'वा, दा देरहानांगौ नङा होमबा? दा देरहानांगौ, उदालगुरिबो देरहानांगौ, माजबादबो देरहानांगौ आरो गासै 11टा आरो एनडिएनि 15टाबो देरहानांगौ। बिनि उनावसो फैगोन बाखिया। नाथाय सार, दिनै नोंथांनि समस्यायावबो दिनै गोबाङानो नागिरबावदों जे बिथाङानो केबिनेट जाथारनांगौ होनना बुंदों। आं थारैनो मोजां मावदोंबाथ' बिसार खालामगोन, हाखागोन। हास्थायनायाथ' हास्थायो, आंथ' हास्थायदों आरो बिसास दं, निस्सय थारैनो मोनबावगोन आङो सुजुग खनसे।